बिपिएफआ माब्लाबाबो कुनु धोरोमारि जाति एबा भाषा भाषिनि एगेन्स्ट नङा। दा जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनाया बियो गिदिर खोथा नङा, बेखौ रावबो गाज्रि मोननो नाङा। बिपिएफखौ धंस खालामनो एबा हाग्रामा महिलारिखौ धंस खालामनो, बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो माखासे मानसिफ्रा षड़यन्त्र खालामबाय थादों। बे षड़यन्त्र गैयामोनब्ला बे लाइजामा, हम मिनिस्टारनो होनाय लाइजामा माबोरैहाय लोगो लोगो आसामनि मिडिया मानसिफोरनि आखाइ आखाइ बोरै सौफैखो? बेनिफ्राय मोनसे प्रुफ जायो जे जाय मानसिया बेखौ लिरदेरहोदों बेहा बे कनस्पिरेसिया दंखायोमोन आरो बिपिएफखौ धंस खालामनो जोंनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि लाबोनो थाखायनो बे षड़यन्त्रनि खालामनानै उद्देश्यखौ लानानैनो मिडियायाव इमिडियेटलि बेखौ सार्कुलेट खालामनानै होदों। दा बावैसो मिडियायाव जोंनि बिपिएफनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि सम्पर्के माखासे नेगेटिभ प्रजेक्ट खालामनाय, डिसकास खालामनाय बेखौ जों नुबाय थादों। बेखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम फंनैसो मा जामारदों बेखौ आं फोरमायनो लुबैदों। बिपिएफआ माब्लाबाबो कुनु धोरोमारि जाति एबा भाषा भाषिनि एगेन्स्ट नङा। बिपिएफआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 15 बोसोर बिटिसि सालायबोदों आरो बे 15 बोसोराव बिथाङा गासिबो धोरोमारि मानसिफोरखौ लानानै, गासिबो जाति गस्थिखौ लानानैनो मोजाङै बिटिसिआव जौगानाय खामानिखौ मावबोदों। बिपिएफनि गोबांथार दैदेनगिरिफ्रा ख्रिस्टियान समाजनि। रिहन दैमारि बिथाङा ख्रिस्टियान केबिनेट मन्थ्रिमोन। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो ख्रिस्टियान केबिनेट मन्थ्रि बानायबोदोंमोन बिथांखौबो। इमानुएल मुसाहारि बिथाङाबो ख्रिस्टियान, बिपिएफनि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। माजेन नार्जारी बिथाङाबो ख्रिस्टियान, बिपिएफनि एमएलएमोन। देवरिया नार्जिनारी बिथाङाबो ख्रिस्टियान, बिथाङाबो बिपिएफनिफ्रायनो इएममोन आरो बिटिसिनि स्पिकारमोन। जेम्स बसुमतारी बिथाङाबो ख्रिस्टियान, बिथाङाबो बिटिसिनि बिपिएफनिफ्राय इएममोन। बेबायदिनो गोबांथार ख्रिस्टियान मानसिफ्रा जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिमोन। दा दिनैनि परिस्थितियाव मानाव गेदेर जोंनि आफादगिरि बिथाङा बिटिसिआव इउपिपिएलनि जि गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआ सारा बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनो हायाखिसै। मोनफ्रोमबो जाति गस्थिया दिनै गोसोआव जोबोद दुखु मोनदों, निरास्था जादों जे 2 बोसोर जानो थांगासिनो दङ बे सरकारा, नाथाय बिटिसिआव मोनसेबो जौगालु खामानि नुनो मोनाखिसै। बेखायनो बिपिएफनिफ्राय आरो स्पेसियेलि जोंनि आफादगिरि बिथाङा बे सरकारखौ सोलायनानै बोरैबा बिपिएफ दैदेननाय सरकार दानो हागोन नामा, बेखौ जोंनि दोलोनिफ्राय सेस्था खालामबाय थानाय जादों आरो बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। बिपिएफजों आरो बिजेपिजों आगोलाव जोङो 5 बोसोर एलायन्स गभर्नमेन्ट दादों आरो बेखायनो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों जोंहा मोजां सम्पर्क दङ। दा मानसिफ्रा बुंसोलायदों जे हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिखौ थांनानै बे रोखोम रायज्लायहैनो नाङामोन। बेयो गोदान खोथा नङा। दिनै सारा देशआव बिजेपिआ सरकार दादों, आसामावबो बिजेपिआनो सरकार दादों आरो बिटिसिआवबो बिजेपिआ इउपिपिएलजों सरकार दानानै दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा सरकारखौ सालायनायनि बेलायाव जेब्लाबो बर' दैदेनगिरि प्रमद बर'निफ्राय आरम्भ खालामनानै बयबो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों अखानायब्लानो रायलायो आरो आरएसएसनि दैदेनगिरिफोरखौबो लोगो मोनफ्लायबाय थायो। दा जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनाया बियो गिदिर खोथा नङा, बेखौ रावबो गाज्रि मोननो नाङा। जोंनि बिटिसिनि मोजांनि थाखायनो
निस्सय बिथाङा माखासे आइडिया लानानै बा मोजांनि थाखाय बिथाङा हयथ' बे खामानिखौ मावहैदों। आं दहायनो बुंखाबाय जे BPF आ खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्ट नङा, खुनु जाति गस्थिनि एगेन्स्ट नङा। दा मा परिस्थितियाव जोङो टिभियाव नुनाय बायदि ख्रिस्टाननि सम्पर्के लिरनाय जादों, बेखौ आं सानो जे BPF खौ धंस' खालामनो एबा हाग्रामा महिलारिखौ धंस' खालामनो, बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो माखासे मानसिफ्रा षड़यन्त्र खालामबाय थादों। हयथ' RSSनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनायाव सोरबा बिथांखौ धंस' खालामनो नागिरनाय मानसिया बाहागो लाफादों आरो जों बयबो BPFनि मानसिफ्रा, BPF मोजां मोनग्रा आरो दैदेनगिरिफ्रा बयबो मिथिगौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा माबायदि मानसिफोरजों रायलायो, बियो अनेस्टलि रायलायो, मानसिफोरखौ बिश्वास खालामो। हयथ' बे सिटिंआव सोरबाया षड़यन्त्र खालामनानै बेखौ लिरदेरना होदों आरो लिरदेरना होआखैमोनब्ला, बे षड़यन्त्र गैयामोनब्ला बे लाइजामा, हम मिनिस्टारनो होनाय लाइजामा माबोरैहाय लोगो लोगो आसामनि मिडिया मानसिफोरनि आखाइ आखाइ बोरै सौफैखो? बेनिफ्राय मोनसे प्रुफ जायो जे जाय मानसिया बेखौ लिरदेरहोदों बेहा बे कनस्पिरेसिया दंखायोमोन आरो BPF खौ धंस' खालामनो जोंनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि लाबोनो थाखायनो बे षड़यन्त्रनि खालामनानै उद्देश्यखौ लानानैनो मिडियायाव इमिडियेटलि बेखौ सार्कुलेट खालामनानै होदों। आङो जोंनि रायजो राजाफोरनिसिम आं खावलायो, बेखौ लानानै जेन' भुल बुजाबुजि जाया, जोंनि आफादगिरिनि सायाव भुल बुजिया आरो BPF पार्टिखौ भुल बुजिया। जोङो जेब्लाबो रायजो राजानि मोजांनि थाखायनो मावलांबाय थागोन। बेखौ ओरैनो मानसिफ्रासो सानदों, नाथाय जों मिथिगौ BPF आव बे रोखोम डिसकासनबो जायाखै, सावरायनाय जायाखै आरो हाग्रामा महिलारिया गाव दानाय, गाव सालायबोनाय बे BPF हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि खुनु मतलबबो गैया आरो जोंनि मिथिनायाव, जोंनि बुजिनायाव बियो BJP जाया। मोनसे आरो माने क्लियार जादों, मानो लोगो हमनो मादों आसलते? BJP एबा RSSनि नेताफोरजों हाग्रामा महिलारिखौनो बुं, आंखौनो बुं, चन्दन ब्रह्मखौनो बुं, प्रमिला रानी ब्रह्मखौनो बुं, रिहन दैमारिखौनो बुं एबा BPFनि दैदेनगिरिफोरखौनो बुं, आगोलाव एलायन्स गभर्नमेन्ट थानाय समावहाय जोंहा मोजां सम्पर्क दङमोन आरो जों जेब्लानो सुबिदा मोनो BTC खौ बोरै मोजाङै सालायनो, आसामखौ बोरै मोजाङै सालायनो, बिनि रायज्लायनाया जाफ्लायबाय थायोमोन। दा BTC आव जिहेतु UPPL सरकारा रायजो राजानि मोजां मावनो हायाखै, बेखायनो बे सरकारखौ बोख्लायनानै BJP आरो BPF एलायन्स खालामनानै गोदानै सरकार दानानै मोजाङै सालायनो आरो ओनसोलाव जौगानायनि हाबा मावनो बे उद्देश्यखौ लानानैनो बिथाङा निस्सय सावरायनो थांदों। माने गरजन बिथाङा साननैसो बुंदों, थारमाने BPF आ BJP जों थगायजाबाय, खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा, माने बेयाव आरो गभर्नमेन्ट दानायनि खुनु माबाया थगायबाय थायो, नांगौबा कंग्रेसआव फैयो होनना बुंदों बिथाङा। थारैनो बिदि थगायमार जादों नामा BPF आ? बिथाङा जिहेतु कंग्रेसनि सासे मावथि, BJP आ थांनाय इलेक्सनाव जिहेतु जोंजों सहाय सहযোगिता होलायाखिसै, आगोलाव एलायन्स 5 बोसोर दंमोनब्लाबो थांनाय इलेक्सनाव जोंजों एलायन्स खालामाखिसै। बे खार'नाव निस्सय बिथाङा बेखौनो बुंनो नागिरदों, BJP आ जिहेतु BPF जों गैला, BPF आ BJP नि खाथियाव थांबाय थानायनि जुक्ति गैया। बे खोथाखौ बिथाङा निस्सय रायजो राजानि सिगाङाव बुंनो नागिरदों। बियो जोंनि BPF दोलोनिसो इसु। दा बे इसुखौ मा खालामनाया मोजां, मा रोखोम राजनितिखौ लांनांगोन, बेखौ जोंहा दल दङ आरो बे BPF दलनि नेताफोरनि गेजेराव बेखौ सावरायलायनानै खालायगोन। दिनैनि दिनाव BJP जानाय एबा कंग्रेस जानाय बिनि BPF आ सावरायाखै, नाथाय जों मिथिगौ जोंनि BTC आव मोजाङै जुदि जौगानायनि खामानि मावनांगौब्ला
जोंनि राजनितिखौ सास्टेन खालामनांगौब्ला जोङो बबेबा मोनसे बिग फर्स माने बिग पलिटिकेल पार्टिजों जोङो एलायन्सआव थानांगोन एबा जों थाखागोन। दिनैनि दिनाव जों बेखौनो मिथिगौ जिहेथु जोङो इलेक्सनाव जेनबाय बिपिएफआ कनस्ट्राक्टिभ अपोजिशन हिसाबैनो रल लागासिनो दङ आरो बे रलखौ जोङो लालांबाय थागोन। जोंनि बुजिनायाव जिहेतु बिपिएफ नेताफोरनि गेजेराव बे रोखोम सोरबा धोरोमारि बा धोरोमनि एगेन्स्टै बिपिएफआ खुनुदिन बुंबोफेराखै मावबोफेराखै। हाग्रामाया महिलारि बिथाङा बे 15 बोसोर बिटिसि सालायनायाव खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्टै बुङाखै बा धोरोमनि एगेन्स्टै बुंफेराखै। दिनैनि दिनाव बे रोखोम जानाया निस्सय सोरबाया षड़यन्त्र खालामदों आरो बिथांखौ मिसलिड खालामदों। हयथ' महिलारि बिथाङा बे लाइजामाव ख्रिस्टाननि एगेन्स्ट बा ख्रिस्टाननि खोथा जे लिरदों बेखौ मोजाङै हयथ' बियो मिन्थिनोबो मोनाखै। आं बेखायनो बुंदों जे षड़यन्त्र खालामनानै बेखौ खालामनाय जादों, लिरनाय जादों आरो बेखायनो सासे हम मिनिस्टारनो होनाय सिटिकआ माब्रैहाय मिनिटआवनो आवारावनो आसामाव मोनफ्रोमबो मिडियानि मानसिफोरनि आखाइ आखाइ बे सिटिकआ बोरै सफैखो? निस्सय सोरबा सासे बे षड़यन्त्रखौनो खालामदोंमोन आरो ओंखायनो लोगो लोगो बियो माने पाब्लिक जादों।